गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय आङो बे थाम्बनेलाव लिरनाय आरो टाइटेलाव लिरनायनि सायावनो नोंथांमोनजों आङो एसे मोस्ट इम्पर्टेन्ट लानानै भिडिअ लानानै फैबाय डिसकासन खालामनो जों बयबो खौसेयै जों मोनसे बाथ्रानि सायाव जों सिन्था खालामनायनि आरो बे बाथ्रानि सायाव जों दिनै डिसकासन खालामगोन नोंथांमोनहाबो बाहाय बाहागो लानांगोन कमेन्टखौ आङो जेसेबां हायो नायगोन माने बाथ्राया एक्चुअली बिराद सिरियासआव खारगासिनो दं दा दिनै ससियेल मिडियाआव मोनसे भिडिअ क्लिपआ गोसारगासिनो दं सोरनिबा फेसबुक एकाउन्टआव सोरनिबा फेसबुक पेजआव सोरनिबा इउटुबाव सोरनिबा इउटुब शर्टआव बे मोनसे बाथ्राया गोसारगासिनो दं मोनसे भिडिअ क्लिपआ बे भिडिअ क्लिपआ ओरैबायदि मोनसे भाइरेल जागासिनो दङ आरो बे भिडिअ क्लिपआव बुंनाय बाथ्राफ्राबो बिराद बेसेन गोसामोन बुहुत माने फ्रुइटफुलमोन आरोना माने बिलिभेबल आनबिलिभेबल नङा आरो फोथायथावमोन आरो बाथ्रा बुंनायफ्रा दा बेफोरखौ लानानैनो दिनै मोनसे भिडिअ क्लिपआ दिनै भाइरेल जाबाय थादों आरो बे भिडिअ क्लिपआ मा आं नोंथांमोननो दिन्थिगोन बेनि उनाव आङो डिसकासन खालामगोन नोंथांमोनजों एकदमबारे हायो खिन्थु आङो सोरखौबा आङो आसि थुयै आं बुंनो नागिराखै नोंथांमोननि सायावनो रायलायगोन नोंथांमोना आंजों मददाव थानांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं मा बुङो आरो आंनि जुदि बुंनायफ्रा माबा मोनसे गोरोन्थि जायो नामा बिनि सायाव आं बिदिखौ होगोनसै थैजासे जेल जानो थांगासिनो दङ फासि जानो थांगासिनो दङ बर'आ आफा रायजो राजाया बेखौ नुनानै खौसे जानानै ओंखारदों बेबायदि समाव सोरबा सासेया मैयासिम रिभलिउसन खालामनानै दिनै जुदि बुङोबा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बेखौ मा खालामनांगौ रायजोफोर बेखौ बुंनायनि दाय जादों थांनाय बोसोराव नुबाय नङा होमबा बाथ्राया बेनो बे जाहैबाय मोनसे समाव मुभमेन्टनि समाव बे जाहैबाय मा दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि बिबुंथि नोंथांमोना नुखादों नङा होमबा एनडिपिफोरखौ लानानै जाय थैजासे जिउजों थांगासिनो दं बेखौ लानानै माने बाथ्रा बुंनाय अबा बे समाव बड'लेण्ड डिमान्डआ सोलिगासिनो दंमोन आरो बे थांखिनानै हाग्रामा सारखौ बुंनायमोन सोर बुंदोंमोन दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा अब्ला बे समाव बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन अके बड'लेण्ड मुभमेन्टखौ लानानै गासैबो रायजो राजाफ्रा सांग्रांमोन आरो ओंखायनो लेंहरमारनो दिनै थाखा फैसा गैयाब्लाबो गामियाव खांलायनानै गामि रिजार्भ माने गामि रिजार्भ लानानै दिनै बयबो लैहोर ओंखारदों आरो गोबां मानसिफ्रा दिनै बड'लेण्ड मुभमेन्टआव थांनायावहाय सोरबा गारि एक्सिडेन्ट जानानै सोरबा माबा मोनसे जानानै गोबां जिउबो जोबनांबाय बहुद खाहानि जालांबाय आरो बेफोर बाथ्राखौ जोङो बाद दोनदों दा बे भिडिअ क्लिपनि गेजेराव जों एसे रायलायगोन दिनै बे भिडिअ क्लिपआव बुंनाय प्रमद सारनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना मोजाङै खोनादों बिथाङा बै समाव बुंदोंमोन अब्ला बे आयदानि सायाव जोंनि डिमान्डआ मामोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौमोन जोंनो थामथि खेब जेनोखि सुक्ति जागोन बे सेपारेट स्टेटनि अनगा जेबो जानो हाया बे मोनसे मोन आरो बे आयदानि सायाव थामथि खेब सुक्तिया बिटिआर सुक्ति आरो जों गोबां बाथ्रा बुंदोंमोन बे समाव मोनथिदोंमोन आं जेखौ दैदेनगिरिफोरा रायलायदों बेखौसो आं दिनै बुंगासिनो दं थामथि खेब सुक्तिया जाहैबाय मा माने ओरैबायदि नों मोनसे हारियाव मोनथाम गाहामल' सुक्ति जायो ना मा होनो बेबायदि मोनसे आरो ओंखायनो बेनिखायनो बे बड'लेण्ड जाथारनांगोन होननानै बे समाव मोनसे बाथ्रा खोनाबाय थादोंमोन जोङो मानोना बे समाव जोंबो गामियाव लिड खालामदोंमोन बड'लेण्ड मुभमेन्टआव लांनो थाखाय जों गामियाव रायलायनानै गामियाव थाखा हरहोनाय खांहोनाय बेबादि बाथ्राया गोबां जाबोदोंमोन इभेन आंबो सासे बेहाय मैखोम बिफाव लादोंमोन बे दा बावहाय थांबाय जों बे समाव थैनि जों सिगनेसारबो होदों थै माबा लिरनानै मुभमेन्ट उनावहाय थासारिया बिराद माने बिटिसिआव दावराव दावसिया बारा जाबाय दा बे बिटिसिआव दावराव दावसिखौ बारा जानायखौ नुनानै गोबां दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां डिसकासन सोलिलायबाय बड'लेण्ड मुभमेन्ट मोननांगौआ माने जुदि सेपारेट स्टेट दानि जुदि दाबोखौनो जेबो माबा गैथ'वाब्ला प्लेन लाथ'वाखैबा इन्डिया गभर्नमेन्टआ अब्ला मा खालामनो बेसेबां गोबाव आन्दोलनखौ लांनो आरो बिनि गेजेराव दिनै बिटिआरआव बिटिसिआव सान्थि गैयै जादों बुलाय बुसि दावराव दावसि बुथारलायनाय जाथायाबो सोलिया नङा सोलिबाय थादों दा बे गासैखौबो नोजोर होलायनानै दिनै बिथांमोनहा थांनाय जेनाखि 2020 मायथाइनि 27 जानुवारिनिफ्राय जेनाखि सुक्ति जानाय बिटिआर एग्रिमेन्ट बे मोनसे बुजिबाय आरो बे एग्रिमेन्टखौ माने थांनानै माने एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय बिथांमोनहा दिल्लीनिफ्राय आलादा फैदों होननानै बुंदों होमबा काजलगावआव फुरा बरायनाय रायजो राजाफ्रा थुबुर जानानै दङ खुद आंबो दंहैयो बावहाय आं जौसां खाथियावनो दङ स्टेज खाथियावनो दङ आङो थांबाय बयबो थांदों लैहोर मानोना सुक्ति जाबाय नालाय बरायनांसिगौ वेलकाम सुक्ति खालामग्राफोरखौ अरायनो
फरायनो थाखाय दा बे समाव इउजि ब्रह्म सारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन दिनैसिमबो बेफोर रोमै रोमै आरो बे भिडिअ क्लिपआ जोबनाय नङा मालाबाबो गोमानाय नङा होमबा बिथाङा बुंदों जेलनिफ्राय थांनानै रन्जन दैमारिया सुक्तियाव मा लिरनाय दं नायाखै बिथाङा एबसुखौ फोथायनानै होनदों एबसुखौ फोथायनानै आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सहि होदों बे आयदानि सायाव नोंथांमोननि मोनदांथिया मा बिथांनि बुंनाय बाथ्रा थार आं बुजिनो हादों नंगौ इउजि ब्रह्म सारा थार बाथ्राखौ बुंदों बिथाङा जुदि दिनै सुक्तियाव मा लिरनाय दं नाया लना एबसुखौ जुदि बिसास खालामनानै जुदि बिथाङा जुदि खामानि मावबायब्ला बा दैदेनगिरिफोरखौनो माने बिसास खालामनानै जुदि बिथाङा सिगनेसार जुदि होबायब्ला फोथायनानै नाया लना अबा दिनैनि तारिखाव दानि जेनेखि दैदेनगिरि सारमोनहा गासैबो सोरबा बिरोधियानो जा सोरबा एगेन्स्ट पार्टियानो जा सोरबा रुलिं गभर्नमेन्टआव थायाथों मानो बिथांमोनहा दिनै रन्जन दैमारि सारा जेरैबायदि मेगन मेसेबनानै सुक्तियाव मा दं नाया लनानै जुदि सुक्ति होनानैसो जुदि दिनै बिटिआर एकर्डआ जाबायब्ला आरो जुदि रन्जन दैमारि सारा जुदि होआमोनब्ला बिथाङा जुदि एकर्डआनो जायामोनब्ला अबा दिनैनि तारिखाव दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिखौ बख'नो थाखाय गोबां रां रुफा गारसोबनानै बेखौ बख'नो हानाय खामानि मावनो हागोन ना हाया मेगन मेसेबनानै रां गारि गारि बेखौ माब्रैबा बख'नो हायो बेनि थाखाय जेनेबा मासावनो खननै मासावनो खनथाम बा बेफोरबायदि दैदेनगिरिफोरजों हबा सेन्ट्रेलनि दैदेनगिरिजों रायलायनांगौ ना हम मिनिस्टारजों रायलायनांगौ ना सोरजों रायलायनांगौ स' बेफोरखौ रायलायनानै रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनानै बेनो मावनो हानाय सम होनो हागोन ना हाया आंनि कुइसना बे जादों बावहाय आं रावखौबो बुंनाय नङा खिन्थु जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मिथिखागौ जुदि रन्जन दैमारिया जुदि मेगन मेसेबनानै जुदि बयखौबो फोथायनानै जुदि सिगनेसार होदोंब्ला बिथांखौबोथ' बयबो बिसास खालामनानै फोथायनानै मेगन मेसेबनानै नंगौ बिथाङा जाथिनि थाखाय हारिनि थाखायनो खामानि मावदों होननानै बिथांखौ जेलनिफ्राय बख'नांगौनि खाथिराव दानि रुलिं गभर्नमेन्टआनो जाथों बा बिजेपियाव थानाय गोबां लिडारफोरबो दङ दैदेनगिरिफोरबो दङ एमएलए दं मन्त्रि दं बिथांमोना बर'आनोखा बर'नि थै दं बर'नि सानस्रि दं बिथांमोननि सिगांनि डिमान्डआबो बड'लेण्डनोखा अब्ला रन्जन दैमारिखौ बख'नाय आरो बिजों थानाय केडारफोरखौ जेलनिफ्राय बख'नांगौनि रेसपन्सिबिलिटिखौहाय दायथ' लांना लानाङा ना गोबां मानसिफ्रा बुंनाय बाथ्राया दिनै सोलिगासिनो दङ रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गबोयोबा बियो बिटिसिनि चिफ जागोन माबा जागोन हेनथेन जागोन दा बेखौनो गिनानै दानि रुलिं गभर्नमेन्टआ बेखौ बख'नो नाजायाखै होननाय बाथ्रायाबो सैथोमार नामा दिनैसिमबो आङो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ आंहा बिसासजों फोथायनाय दं आं फोथायनाय लादों दासिमबो आंनाव फोथायनाय दं गोरबो बिखायाव जे जोंनि दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिखौ जेरैबा बख'गोन आरो जायफोरनाखि केडार्सफोर दङ बिथांमोनाबो दिनैसिम थैजासिम जेल जानो थांगासिनो दं बिथांमोनखौ बख'गोन आं बिसास दङ नाथाय बिटिआरनि एग्रिमेन्टआवबो लिरनाय दंखायो जे हाइनेस आरो नन हाइनेस होननाय मोनसे स' बेफोरनि सायाव आंनिबा बांसिन खामानि मावनांगौ दा आंनि बुंनो लानाय बाथ्राया बेसो आरो नोंथांमोना मा बुंगोन मा गभर्नमेन्टनि रायजोनि थाखाय रायजोनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावदो ओरैबो अहर अहर माने गभर्नमेन्टखौ स्टेट गभर्नमेन्टखौ लोगो हमनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ लोगो हमनाय मानोना गोबां बाथ्रा खोनाखाबाय बै समाव अनजालि दैमारि साराबा बुंदों जाय सरकारनि एजेन्ट मानसिफ्रा बुंदों होननाय बाथ्राया जे रन्जन दैमारिखौ हगारनाय हगारिया सरकारनि आखायाव होननाय बाथ्राया बे बाथ्राखौ नंखायबो बुंनो हानाय नङाना जुदि रन्जन दैमारिनि जिउखौ लानानै जुदि जोंनि मानसिफ्रा गेम गेलेमारदोंब्ला बे बाथ्राया जुदि जेनुइनब्ला हयथ' रुलिं गभर्नमेन्टआव थानाय बा गभर्नमेन्टआव थायै जेनेबा बै समावबो रुलिं गभर्नमेन्ट जानानै फैबायना बिथांमोना दिनै गभर्नमेन्टआव गैला जुदि बिथांमोनाबो जुदि रन्जन दैमारिनि जिउखौ लानानै गेलेमारदोंमोनब्ला आरो दानि जुदि गभर्नमेन्टआबो जुदि रन्जन दैमारिनि केसखौ आरो बिथांनि जिउखौ लानानै गेलेमारदोंब्ला आं बुंगोन बा जोंनि गेजेराव अनलायनायनि बाथ्राया खुगायावल' बुंनाय जोङो जुदि सियारनि थाखायनो गंसे सियारनि थाखायनो जों जुदि नों जिरायदो होननानै जुदि जों हगारलायनो जुदि जोंनाव धैर्यथा जुदि सहायसुला गुना गैयाब्ला अब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव खौसेथिया फैला जौगानाय फैला आरो हाजार हाजार जुग जुग जोङो संसार जाब्लाबो जोंनि गेजेराव सान्थिया फैनाय नंला बेखौ आं नुहुरबाय मानो
आं दा जिरायगासिनो दं मोनसे मासियाव बेखौ जुदि आङो सोरबा नों मोजांबा फै होननानै जुदि आं हगारनो हायाब्ला बेनि सेक्रिफाइस खालामबोनायखौ नायनानै बेदि हारिनि थाखाय बेसेबां जुजिदोंमोन न' बां बिसि फिसा हगारनानै हाग्रायाव थांदोंमोन सोरनि थाखाय जोंनि थाखाय सोरनि थाखाय बर'नि थामोनथा रैखाथिखौ रैखा खालामनो थाखाय सानदोंमोन अब्ला दिनैनि थारिखआवबो जुदि बिथांखौ जुदि रावबो जुदि जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा जुदि सनमान होलायनो रोङाब्ला मान होलायनो रोङाब्ला फिसा फिसौ दायावनो जों गावजों गाव जुदि बुनो जुगुमलायनाय बुथारनो जुगुमलायनाय माबा मोनसे जालायलायो केस होलायसिननाय जोंनि गेजेराव अब्ला बेफोरबायदि दैदेनगिरिफोरजों जोंनि माबाया दैदेनजागोन ना जोंनि बर'आ मास्टार एसखौ मोनहैमारगोन ना दिनै नोंथांमोना नायनो हादों आं गोबां नुबोबाय गोबां दैदेनगिरिफोर नुबोबाय गोबां आं दिनै नाम खानानैथ' बुंनो हानाय नङा बुङाबो आङो खिन्थु आं गोबां नुबोबाय गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै बिबायदि खामानि मावनो नागिरगासिनो दङ ओंखायनो आं बिराद दुखु मोनो मालाबा अब्ला जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव मा खुगाया फारनै नामालै हा बिबानाव थानाय समाव फुरा बाथ्रा बुंगोन बिबाननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बेखौ बखिफिनगोन गाव जेयाव थानानै फैदों बेखौनो बिगाब बखिफिनगोन अब्ला मा दं बाहाय आंनिफ्राय मोनसेल' आरो दैदेनगिरि सारमोनखौ रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो बिनि थाखाय अहर खामानि मावनांगौ बेनिखायनो बुंना आङो जुदि रन्जन दैमारिया जुदि मेगन मेसेबनानै जुदि बिटिआर सुटिखौ खालामदोंबा सिगनेसार होदोंमोन नायाल'ना अब्ला मेगन मेसेबनानैबो रन्जन दैमारिखौ बखनायनि थाखाय अहर खामानि मावनांगौआ दानि रुलिं गभर्नमेन्टआ बांसिन दायथ' दं होननानै आं सानबाय आं सानो आंनि गोसोनिफ्राय रन्जन दैमारि गनाय गयैखौ सोर लुगैया खिन्थु आं मिथिया खिन्थु बर' हारिनि थाखाय नांग्राया सोर बिथाङा नांदोंमोन नङा होमबा एबसुनि समाव जेनेबा एबसुनिसो जानाय माने बड'फा ब्रह्म नांबोबाय आखायाव माने गणतान्त्रिक आन्दलननि बाहागै आरो हाग्रायाव हाथियार हमनानै नांबोबाय रन्जन दैमारि सारा अब्ला मानो बेखौ बखनाङा आंनि गिदिर कुइसना बे ओंखायनो जायखिजाया राहायै बेखौ जोंनि रुलिं गभर्नमेन्ट थानायफ्रा प्लिज अननानै आं खुथार खावलायदों रां रुफा गारसोनानैब्लाबो मानि गेजेरजोंहाय मावनो हायो बेनि सायाव जोंना गोख्रै मावनानै बेखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोयो आरो जेराव जाय केदारफोर दं बिथांमोनखौबो बिसि फिसाजों अनलायनानै रायजो जानायनि सुबिदाखौ होयो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय मा आं रावखौबो गाज्रि होननानै बुङाखै आं बिराद दुखु मोनदों फैदों रन्जन दैमारिया माला उदां अख्राङाव फैगोन बे बिराद मोनसे गिदिर इस्यु जाना फैबाय आरो बिटिसि इलेक्सनाव बेयो मोनसे गिदिर इस्यु जागोन आं दिनै स्पष्ट बुंखाबाय आरोखि नोंथांमोना साननो हागोन ना हायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय थेंक इउ